तामुलपुरनि बर'बाजार सेसाफानि जथाइ बाथौ थानसालियाव कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि खुंगा 31थि बोसोरारि जथुम्माया मैयानिफ्राय सोलिगासिनो दं। दिनै नैथि सानाव फुंबिलिनि समाव बाथौ थारनाय आरो सेसाफानि गुदि फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि रुंसारि बानिकान्त बसुमतारीनि गोसोखां अन्थाइखाम्फा बेखेवनाय जायो। कुमारिकाटा बिया दुलाराय बाथौ गौथुमा सेसाफानि जथाइ बाथौ थानसालिनि लांगोनायाव रुंसारि बानिकान्त बसुमतारीनि गोसोखां अन्थाइखाम्फा बेखेवनायखौ गोजोननाय मोननायखौ फोरमायदों रुंसारि बानिकान्त बसुमतारीनि फिसाज्ला दावहारु बसुमतारीया। अन्थाइखाम्फा बेखेवनाय हाबाफारिनि उनाव दुलाराय बाथौ गौथुमजों दिहुनजानाय बिसम्बिखौ बेखेवनानै होयो 58 नं तामुलपुर विधानसभा बियाबनि बारग' एमएलए इमानुएल मुसाहारिया। लोगोसे गाबोन 22 डिसेम्बर खालि गेवलां मेलाव गाहायालासि महरै मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्म, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्तिश्वर बरगयारी लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरिफोर बाहागो लाफैगोन। हामबाय होननानै बुंदों जे दिनै खावलायनाय लेखा बेखेवनो जि बिबान होदों बेखौ मोजाङैनो खालामनो हाबाय आरो बेबायदिनो जों नुबोदों जे थांनाय दिनफोरनिफ्राय लासै लासै बाथौ गौथुमा गोख्रोंनिफ्राय गोख्रों जागासिनो दं आरो मिजिंथिदों जे फैगौ 10 बोसोरसोआव बे बाथौनि सोमोन्दै सारा बुहुमाव मोजांथारैनो फोसावनो हागोन आरो बेबायदिनो बयबो बे धोरोमखौ नाजावगोन आं बेखौनो मिजिंथिदों। नोंथांनि फारसेनिफ्राय माबा मोनसे फोसावदों नामा बाथौ? आंनिफ्रायथ' आंथ' दा फोसावनो हानाय माबा गैया खिन्थु सम सफैथों जों मा हिसाबै खालामनो हायो जों नायगोन आरो जि हानाय समावथ' जोङो होबोबाय जा हायो। जोंनि कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि खुंगा 31थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्रायनो अर्थात 20, 21 आरो 22 खालाराव जों खुंफुंजोबगोन आरो बिनिनो मैयानिफ्राय जागायबाय आरो दिनै नैथि सान। बे नैथि सानाव जोंहा फुंनिफ्रायनो हाबाफारि लेखायै गोसोखां खाम्फा बेखेवनाय बेबायदिनो खुगा लाइसि बेखेवनाय बे हाबाफारिया जोंना जानानै थांबाय आरो बेयाव जों नुनो मोनदों गोबां रायजो राजाफोरा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों आरो लोब लोब फैदों आरो गाबोनहाय जोंहा गेवलां मेल, बे गेवलां मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोंहा नुजाफैगोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि परमेश्वर ब्रह्म सार बिथाङा जोंनि गेजेराव नुजागोन आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी सार बिथाङाबो जोंनि गेजेराव फैगोन। बिनि थाखायनो बिथांमोननि बेसेन भरा बिबुंथि खोनासंनो थाखाय जोंनि गासै बाथौ सिबियारि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजाफोरखौ जोंनि बे सेसाफानि जथाइ बाथौ थानसालिनि फैलाव गबसाराव फैनानै गाजा गोमजायै नुजाफैना बाहागो लाफैनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। गिबियाव आं बेखौनो बुंनो सानगोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे जोंनि कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि 30थि खुंगा आरो नैथि जोंनि सेसाफानि जथाइ बाथौ थान्दै मेलजों लोब्बा लाखिनानै आंनि आफानि माने गोसोखां खाम्फा जि गायसनदों बे गायसननायाव लुफुंनो हादों बेखौ आं जोबोद गोजोनदों। मानो होनोब्ला आङो बेबायदि खाम्फाखौहाय आं दिनैसिम माने न'आव मोजां खाम्फा आंनि बिफा जोनोमगिरिनि थाखाय आं बानायनानै होनो हायाखैमोन। बेनिखायनो आं दिनै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमखौ आरो कुमारिकाटा बाथौ बिया बाथौ गौथुमखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो लोगोसे गासै धोरोम बाथौ धोरोमारिखौबो आङो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय। मा मा बिहोमा दङ नोंथां? आंनि आफाया आं मिथिनायाव आरो बिथाङा सासे LP स्कुलनि मास्टारमोन। गिबियाव बियो बालाबारि अन्थाइबारियाव सेथि जयेन जादोंमोन। बिनि उनाव जोंनि नैबे सेसाफानि LP स्कुलावनो आफाया टिचार मावदों। बिनि उनाव लास्टआव
मा होनो हेडमास्टार माबायाव मोनदोंमोन आरो दा रिटार्न मोनदोंमोन आफानि डेट अफ बार्थ जाहैबाय 10/09/1948 थैदोंमोन बियो 22/3/2016 दिनैहाय 22 जाबाय नामा बेबायदि जानांसिगौ आरो आफाया मास्टारजों लोगोसे बिथाङा सासे मा होनो रमान स्क्रिप्ट आन्दलनाव माने ओंखारफानाय सासे सुबुंमोन आरो लोगोसे आंनि आफाया माने बर' साहित्य सभाजों गोबां माने खामानि मावोमोन गोबां माने खस्थ' खालामदोंमोन बे जाथिनि थाखाय आं बेखिनिखौनो बुंबाय बाथौ गौथुमाव मा बिहोमा दङ बाथौ बिहोमाव आफाया जोंनि नैबे सेसाफानि जथाय बाथौ गौथुमाव जेब्ला माने बाथौआरि धोरोमाव माने जोंनि मानसिफ्रा सांग्रां नङामोन बे सांग्रां खालामनायाव आफाया बिहोमा दं आरो लोगोसे जोंनि नैबे जिखिनि माने बाथौ लुफुंनाय जायगाखौ लानायाव आफानि बोसोन मथेयैनो बे माने बाथौनि जायगाखौ हाखौ थि खालामनाय जादों आरो जायनि थाखाय बाथौ गौथुमा सनमान दिनै बेफोरनि थाखायनो दिनै आंनि आफाया दिनै बिराद मोजां गोजौआव माने सोरगोआव आलो गोजोन थाहैथों होननानै आफानि नामाव दिनै गोसोखां खाम्फा गायसननानै बिथांखौ बिराद मानसिफ्रा दिनै सनमान होदों